मुलुगा इदिट जाबाय होनबा इदिट जाबाय आंबो इदिट जाबाय संख्रि फानलु दामाबो इदिट जाबाय होनबा इदिट जाबाय मुलुगानो इदिट जाबाय आंबो इदिट जाबाय क्लासाव थांनो गारि मा मुरानि इदिट माबा माबि आरि रोनाव लागासिनो हा है घेन्टानि क्लास बाद दे आरे क्लासाव थांनो ओंखारदों ओंखाराखै गोख्रै मानि खालि सानफ्रोमबो क्लास बबा क्लासनिबो क्लास माबा टिउसन क्लास मिउजिक क्लास कम्पिउटार क्लास माबा आंनि मेलेमखौलाय माबा 100 जिबीनि मेम'रिसो सानखोना माखोब्रा घन्टा दानो खस्थ' खालामाबा उनावलाय मालाथो खालामनो सानफ्रोमबो मोनसे बाहायना खालामफ्लाना क्लास एबसेन्ट खालामबाय थाना नों हारामुखर नायलाय बिफायानो माबायदि अयथासार रायखायो फाग्लासो फ्रेश माइन्डबो खालामनो मोना ब्रेनखौ रेस्टबो होनो मोना बे बिफाजों बाराद्राय फरायद्रायनानै खरा गला जाना बखिलाबायना जावले जाबासो हामगौलै साला ब्रेनलेस जाबासो हामगौलां बे नोंनि 1 घन्टा 2 घन्टा फरायस्लाबियावनो जावले जागोन माखौबा र' देबार आरो एपिसि इउपिसिनि प्रिपारेसनखौ मोजां खालामाबा मोनगोनसो गथ' बे बिफायालाय माबा आंखौ साइन्टिस्टनि मेलेम लाना जोनोम जानाय बादैसो मोनखोना माखोब्रा माबा आंखौ एलबार्ट आइनस्टाइननि ब्रेन बादैसो मोनखोना माखो गोदाव सोराव लेक्सार मारिबाय थाना गथ' माबार क्लासाव दै बाद दे फरायना लाब गैया इदिट खालामबानो पास जानायखौसो मा इदिट खालामबानो पास जानो बेलाय जों गासिबो इदिटसोनो बे बुहुमानो इदिटसो We are not permanent, Papa. We are not ready-made. We are all idiot. बे गथ'लाय जावलियासो जामारखोना माखोब्रा आंगा बखिलाबायनाय माथो थिक नोंसोर बाराद्राय फरायनो होयोथ' दे जावलिया जाबा जाथों माबार क्लासावल' थां गोख्रै टाइम जाबाय तेरेगा इदिट खालामबानो पास जायोलै मानो बुजिया हाउ इया आफा मोनसे बाथ्रामोनलै मा एक्चुअली नोंसोर माबोरै इदिट खालामलाबायना आंखौ जोनोम होखोब्रा ओमफ्राय र' बे आं दा नुनायफोराबो इदिट जागासिनो नामालै हो आफा बे गथ'आ दिनै फुरा माबा साबदेर जाथारदों बे मोदायफोरसो लोगो मोनखोना माखोलै नङालै आफा माथो अरिजिनेलफोराबो उनाव इदिटसो जाहैला जोबोनो ओमफ्राय आंबो सिगां अरिजिनेलमोन खोमा ओमफ्राय दा इदिट जाबाय खोमा ना जानाय नंला बे गथ'आ फुरा माबा मोनसे जाथारदों दिनै माबा इदिटल' जाला जोबथारबाय जेबो जायाखैलै आफा आं थिगैनो दंथ' आरो नै इदिट खालामनो हायोबाथ' आंखौबो इदिट खालामनानै बिराद हेन्डसाम खालामनो हागोनलै बिराद साफा बरिया हेन्डसाम खालामनो हागोन इदिट खालामनो हायोबा ना आफा जालालै फुरा तेजपुर फाग्ला फाथाखौ लांनांसिगोन माथोसो मोनबायलां फुरा जावलिया बोर मारबाय बे आइ बिमा ओरै फैनायसाय मा नै गथ'आ माबा जाबाय माबा इदिटल' बखिलाबायबाय माबा बिदि जालाबायबाय आंलाय सानदोंमोन बैफोर फट' भिडिअ'फोरखौ फुरा अरिजिनेल होननानै दाना जाहैबाय माबा इदिटसोनो मा जादों आइलै आंनाव इदिट बेराम जादों खोमा इदिट खालामनानै आंखौ फाहामफिनदो ओमफ्राय आरो इदिट खालामनानै आंखौ मोजांथार हेन्डसाम खालामदो दे मा गोदाव सोराव होननाय जाखो बेलाय मानसिखौ सोरबा फाग्ला इदिट खालामलाबायनो हायो रावबो आंखौ गोसो थोथारालै खेला बेखायनो आंखौ इदिट खालामलाबायनानै हेन्डसाम खालामदो आपग्रेड जानायखौ होनदों नामा बे माबा एप्स सफ्टवेयार नामा आपडेट खालामनो बे गावनो हारसिंनो नाजानानै गावनो फरायनानै मोजां आखल गियान लानानै मोजां आपडेट जानांगोन ना बिदिसो होनबा माथो कलेजाव थाङा फिसा थांगोन र' आयै आफा दे होनबालाय सादा खलासे स्राय नादोलै जास्राना थांसै सानथा फिसा लाजिया नों बिफान सिगाङाव ओरैनोथ' आं सादा जाया जानायालाय खिन्थु इदिट बेरामा हामो खोमा बेखायसो जानो नागिरदोंमोन आयै सदर बदर साला असभ्य जघन्य अभद्र सादा जानो सोलोंदों आं जाया दे आफा बिदि मालाबा गुस्थियावल' लाना दोनो आरो फाल्तु नङा गथ' लाजिया बिफानि सिगाङाव सादा बिना जानो नोंखौबोसो माथो आं मालायफोरनाव बिना जालाबायनो नुयोलाय आं जाबा नों जानांगौ नामा
साला गाज्रि बेसादफोरखौ जाला दानो जानो सोलोंदों सादाया गाज्रिबालाय नोंलाय मानोथो जायो होमबालाय जारलासोहाय बेफोर गथ'जों गथ' बाय सिमर लगत आसोलफोर कलेजाव थांनो होननानै नोंसोरजोंसो आबदा मारिफैबाय खिन्थु आं जोंनि आबा सनाया कलेजाव क्लास लागासिनो ओजों मामायावबासो होनलाय सैमा थगायना होयो खिन्थु नोंसोर बिमा बिफाखौ बा गावलाय थगायाखै कलेजाव फर्म फिलापनि फैसाया 2000 बा 3000 होननानै बिग्राया ओइ बेफोरखौ बाद होदो ओइ आसोलफोर माथो भाइरालफोरा माथो इदिटसो मोननो आरो बिलाय माथो अरिजिनेलबाबो उनाव लागै फेक इदिटसो जाहैजोबखायोना होनब्लाथ' नोंबो आंबो जों गासैबो इदिट जोबसो जोंनि मेगनाबो इदिट जाबायब्रा जाम्बालाय बे फाग्ला बिदिजों जायो इदिट नामा रायजोफोरखौ जाम्बा खालामबाबो आं खिन्थु मानिथारालै ओइ र' मेन्टेल भायालाय दाबो सफैयासै माथो सुवा दा साला सोरजोंबासो इदिटसो खालामजाना थाहैबाय नामाब्रा जानोलै इदिटसो खालामजामाराखैथ' र' होनबा फन खालामहरै र' मेन्टेल भाइखौ दे फन खालामहरलाय रिं जादो र' आसोलसो इबो हेल' ओइ मेन्टेल भाइ बहा दं आङो इरि बा मा मस्ति जायगायाव दंथ'योलै आङो बयाके गाहाम नांदो इयाव फैनानै मिथिगोन ना बबेयावब्रा मा जायगायाव आङो बिसि गाहामै मिथियालै माबा इरि इदितपुरि ना मा होनो नामखौ बा थांफिननो गोसो जाया मिथिगोन ना बया कि सुन्दर जायगालै बेथो मा इदितपुरि बबेथिंब्रा मा खोनाफेरि जायगा बबेथिं बेंग्राफोर इयो मा होनो मिथिगोन ना बड'लेण्डनि सिङावनो दं भुटान आफांनि सेरावनो दं मिथिगोन ना आंबो गाहामै मिथियाखैमोन दाख्लैसो फैनानै बा कि मस्ति जायगालै बा थांफिननो गोसो जाया मिथिगोन ना आरो मिथिगोन ना भुटिया सिख्लाफोरा मारै दुगैनो फैयो इयाव आरो फरेनार सिख्लाफोरा बा दा बुंसैलै खोथायानो गैया मिकि मजा जायगालै नंगौना नङाब्रा माने बुस्थुआ पिकनिक स्पट नामा अलै गोदानै एक्सप्लर जानाय मिथिगोन ना ओजों खाथिनिफोरानो गम मोनाखैमोन आरो हिरि आंनि खाथियाव दा मारै सिख्लाफोर दङ पाग्ला जालांगोन नों नुबा बा आसोल नोंहासो मालाय जोंबो थांनांगोन माबादि इदितपुरि जायगा आरो हिरि जायगाखौथ' नोङो बुंनो खोथायानो गैया मारै सिउ बार बारो आरो इयाव सिख्लाफोरखौ गोसो बादि लाना बेरायनाय आरो लिंलानाय मारै मस्ति जायगालै नों खेबसे फैलाय बया आङा माङा जालांगोन नों मिथिगोन ना नोङो इदितपुरिबाथ' बेयाव सिख्लाफोरखौबोथ' इदिट खालामनो हागोन आं लड जाजोब्बाय दे खिन्थु मेन्टेल इख्लायनोथ' माख्लायबा फैबानो जाबाय गाहाम नांगोन दे आसोल मेन्टेल भाइ इन्जय योर सेल्फ दे आसोलसो मेन्टेल भायाबो बबेथिं इदितपुरि जायगा ओंखारलायखोब्रा थांनांगोनलै मालाबा नै थांबाव नों सालां माजोंबा बड'लेण्डआव केटिएमानो बन्द' जासिगोन नै जाम्बा मा केटिएम बन्द' जासिगोन बे फाग्ला बिदिजों जायो होनबा बे आंनि थाखानायखौबो देख्रुबजोबना लानांगौ नामा जाखो थाखानाया जेबो नंलाब्रा गोदानसो बायनो मोननाय नंला खोमा जाबायलै इदितपुरियाव केटिएमजों दाब्रायलांनो गोनां मा जाखो बिफानि बे ग्लेमार बोरायखौनो दांख्लायलांनांसिगोन बे फाग्ला केटिएमाव गाखोनो मोजां मोनग्रा केटिएम मोजां मोनग्रा सिख्लाफोरा मा जानांगौ जाखो गोदाव सोराव जाला जोबसिगोनलै बे सेंग्राफोराबो थायो नालायब्रा केटिएम मोनाबानो फराया केटिएम मोनाबानो कलेजाव थाङा दै आरो जि मोनबाय दाब्रायलाबायनानै साखावलाबायनानै एक्सिडेन्ट जालाबायनाय माबाबायनाय बे फाग्ला बिदियाव बन्द' जाजाया मा जानो होनबालाय मानो बेलेगाव बन्द' खालामाखै बर' सेंग्राफोरा अयथासार साखावनाय दाबायख्रबनायफोराव बाराद्राय खोमा बेखायनो बन्द' खालामजाबाय बाद दे हमारा कोई फाराक नहीं पड़ता केटिएम सलायनो मोनाबालाय मा जानो अनेक बाइक सलायगोन ना बुलेटफोरखौ सलायगोन थोदो थांसै इदिट गोजासो नोंसोरबो दाय सामथाय खिखंखाय नोंबो इदिटसो दे नोंलाय मुदला नोंखौबो दानो इदिटिं खालामनानै मोखांनि नक्साफोरखौनो सोलायजोबना होगोन आं So guys, we are not permanent, we are not ready-made, so you can edit yourself. लोगोफोर होनबा बयबो गावबा गाव इदिट खालामना लालाय